प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दलनि बिटिआर सरकार जाजेननायनिफ्रायनो जोंनि बड'लेण्डनि बयनिख्रुइबो देरसिन जेंना हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थिरांथा लादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दलनि जा बिटिआर सरकार बे सरकारा सरकार जाजेननायनि उननिफ्रायनो जोंनि बड'लेण्डनि बा बर' हालामनि बयनिख्रुइबो देरसिन जेंना हानि जेंनाखौ फोजोबनायनि थाखायनो जों थिरांथा लायो। मानोना जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ जादों हानि मोन्थायखौ लानानैनो, बर'नि थामोन्थाखौ लानानैनो। मानोना जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया हानि मोन्थायखौ लानानै जादोंमोन, बेनिखायनो जोंनि गासैबो सोमावसारनाया हाजों सोमोन्दो दं आरो दासिम जोंनि सरकारा 4 बोसोर सोलिगासिनो दं आरो बे 4 बोसोर सरकार सालायनायाव जों 1,06,000 न'खरनो हा होनो हाबाय आरो 36,000 फरेस्ट एरियायाव हानि फोरमान बिलाइ होनो हाबाय। आरोबाव बिटिआरनि गासैबो बर' अनाबर'नि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जों एजेन्डा लागासिनो दं। आसाम सरकारनिफ्राय होनाय खौरां बायदियै गासै 60 गामिनि गेजेराव गासै 40 गामिखौ बिटिआरआव सोसननायनि फोसावनानै गालांबाय। 2006नि दफा बायदियै जोंनि थागिबिफोरनो माब्रै जों हानि मोन्थायखौ होनो हागोन बेखौ मावनो थाखाय आसाम सरकारा जोंनो मोन्थाय होनाय बायदियै जों उदालगुरि जिल्लानि धनस्री डिभिजनजों सरजाबनानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि फरेस्ट एरियानि जेसेबां हानि जेंना दं बेफोरखौ फोजोबनायनि थाखाय थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों सावरायदों आरो थांनाय 4 अक्ट'आव सावरायनाय बायदियै आंजों लोगोसे EM दावबायसा बर' जयै दावबायनानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मेलेमजिबि आरो FRC कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो माहारियारि आफादफोरजों जथाय सावरायनानै मा जेंना दं बेफोरखौ मिथिना लाग्रोनो नागिरदों आरो जेंनाफोरखौ गोख्रैनो फोजोबस्रांनो थाखाय जों थिरांथा लादों होनना बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बड'लेण्ड मुभमेन्टनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसायारिजों मोगा-मोगि लानाय आयदानि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारिया मा फोरमायबावखो जों आबुङै मिथिना लानि। मानबिराद प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दलनि जा बिटिआर सरकार बे सरकारा सरकार जाजेननायनि उननिफ्रायनो जोंनि बड'लेण्डनि बा बर' हालामनि बयनिख्रुइबो देरसिन जेंना हानि जेंनाखौ फोजोबनायनि थाखायनो जों थिरांथा लायो। मानोना जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ जादों हानि मोन्थायखौ लानानैनो, बर'नि थामोन्थाखौ लानानैनो आरो नंखायनो जोंनि गासैबो सोमावसारनाया हाजों सोमोन्दो दङ आरो बे हाखौ लानानैनो थांनाय समाव बिपिएफआव बर' अनाबर' पलिटिकेल पार्टि सृष्टि खालामनानै जोंनि गेजेराव डिभिजन लाबोलायनानै सैलायै मोनसे सृष्टि जादोंमोन। बेखौबो नोजोर बोनानैनो जोङो दिनै जथायै हानि जेंनायानो गुबै जेंना होननानै जोङो साननानै बा बिजिरना मोननानै जोङो हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोङो स्टार्ट खालामजेनदों बा जोङो जागायजेनदों आरो थांनाय 3 बोसोर दिनै दा 4 बोसोर सोलिगासिनो दं जोंनि सरकारा। बे 4 बोसोर सोलिबाय थानाय समसिम दिनैनिफ्राय मास मोननैनि सिगांनि आं नोंथांमोननाव जमा जानाय जोंनि हानि मावनाय फिथाइखौ आं होनो नागिरदों। दासिम रेभिनिउ हा हिसाबै जोङो 1,06,000 मानसिनो हा होनो हाबाय न'खरनो आरो 36,000 फरेस्ट एरियायाव जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो हाबाय आरो जोंहा गोबां खामानि मावबावनो गोनां दङ। बेफोरखौनो जों दा दिनै बे 1.5 बोसोरनि गेजेरावहाय जों स्ट्रंलि माबोरै मावनानै जोंनि बर' अनाबर' गासैबो बिटिआर बासि गासैबो भारतीय नागरिकनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हागोन बेनि थाखाय जों एजेन्डा लागासिनो दङ। आसाम सरकारनिफ्राय होनाय नटिफिकेसन बायदियै 47टा गामिखौ आउट अफ 60नि गेजेराव 47टा गामिखौ बिटिआरआव सोसननायनिखौ डिक्लारेसन होनानै गालांबाय। दा डिक्लारेसन होनायजों लोगोसे जोंहा माखासे फरेस्ट एरिया मेक्सिमामलि जोंना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया फरेस्ट एरियानि सिङाव, नंखायनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों FRC दानानै फरेस्ट राइट कमिटि दानानै जोंनि जाय मोननै बिफाननि हा जेरै हमनानै ला रिजार्भ फरेस्ट एन्ड प्रप'ज रिजार्भ फरेस्ट बे मोननैखौबो बिजिरलायनानै दासिम 47टा गामिखौ जदिय' होदोंब्लाबो माखासे 47टा गामिनि गेजेरावनो जायफ्रा फरेस्ट एरियाफोर दङ, फरेस्ट भिलेजफोर दङ बा फरेस्ट गामिफोर दङ
बे गामिनि गेजेराव लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट मोनजोबै माखासे थालांबावदों सोरनावबा 20% खालामदों सोरनावबा 25%, सोरनावबा 30% गामिया थालांदों न'खरफोरा। बेजों लोगोसे प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ एस पार दा फरेस्ट राइट एक्ट अफ 2006 नि दफा, बे दफा बायदियै माबोरै जोङो स्पिड आप खालामनानै जोंनि बै हालामाव थानाय थागिबि मानसिफोरनो जों हानि मोन्थायखौ होनो हागोन, बेखौ मावनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ जोंनो मोन्थाय होनाय बायदियै जोङो उदालगुरि जिल्लानि धनस्री डिभिजनजों सरजाफानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जेसेबां हानि जेंना फरेस्ट एरियानि आरो रेभिनिउ एरियानि जेसेबां हानि जेंना बेफोरखौ फोजोबनायनि थाखाय जोङो दिनै थांनाय, आं एक्जेक्टलि डेटखौ बावगारबाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरेट आफादगिरि बिथां दिपेन बर'नि दैदेननायाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि फरायसा आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों सावरायदों। आरो बावैसोनो जोङो दाखालि 4 तारिखआव सावरायनाय बायदियै इसि मिटिङाव डिसिसन लानाय बायदियै आंजों लोगोसे जोंनि EM लोगो दावबायसा बर' जों सानैजों दावबायनानै सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि मेलेमजिबि आरो जोंनि FRC कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो माहारियारि आफादफोरजों जथायै सावरायनानै मा जेंना दङ बेखौ जोङो मोनथिग्रोनो नागिरदों आरो बेखौ जों खोब गोख्रैयैनो गभर्नमेन्टनिसिम पुटआप खालामनानै जोंनि जा मोनबोनाय बेखौ माबानानै जेंनाफोरखौ जों गोख्रैयै फोजोबनायनि थाखाय थिरांथा लादों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।